Hi guys, दिनै फार्स्ट ब्लग आंनि माबोरै जागोन आं मिथिया मानो होनबा एसेबां एक्सपिरियेन्स गैया जों दा गवायाव दं जोङो रुमनिफ्राय ओंखारबोबाय दा आब' मिथिमोनखौ लोगो हमनो थांनांदों आरो बिसोर फैदों गवायाव जों दा बिसोरखौ लोगो हमनो थांनांदों माबोरै जालाङो मिथिला फार्स्ट ब्लग लोगोफोर माबाफोर बोरैबा गोरोन्थि जायोबा निमाया सिगां जों दा दैमाखै थांनि कालांगुट बीचआव बिसोरो बागा बीचआव दङनो जों दा कालांगुट बीचनिफ्राय बागा बीच जानानै डाइरेक्ट थांसै आरो ज'नो आब' मिथि ओमफ्राय ब्रादार ओमफ्राय सासे दंबावो आं बिसोरनि मुंखौ मिथिया नाथाय आब' मिथिगौ बिसोरखौ जों दा मिट खालामनो थांनांदों आरो गवा लोगोफोर गवायाव लोगोसे थाबाय था नोंसोरबो जों दा थांबाय दं आंजों सासे लोगो दं थांगासिनो जोङो आब' मिथिखौ लोगो हमनो एक्साइटेड नाथाय लोगो मोनबाथाय मा बुंगोन मा बुङा बेखौ आं जेबो मिथिला बोरै जागोन लोगो हमनायनि उनाव आंनि ब्लगिंआ दिनै आं फार्स्ट टाइम ब्लगिं खालामदो आंनि चेनेलाव मिथिया दे आं बोरै जालांगोन माबाफोर गोरोन्थि जायोबा निमाया सिगां लोगोफोर जों दा दैमायाव थांगासिनो नोंथांमोनहा लोगोसे थाबाय थाबानो जाबाय दान्दिसे थाबाय मेंजोब्बाय हाला थाबायनो माला लोगो मोनबावगोन दासिमबो लोगो मोनाखै दैमायावसो नागिरगासिनोमोन जों बिसोरखौ मिथिबाय नाथाय बिसोर दैमायाव गैया लामायावसो दं आरो बागादेक नाम होननाय रेस्टुरेन्टआव जों खोनाफेराखैमोन नाथाय दिनै खोनाबाय थांनोसै जों दा मेन रडजों फैबाय मेन लामाजों मेंबाय गोबां मेंबाय मेन रडआव मोनफैबाय जों दा बागादेक Hi everyone, klmnwbw. So I'm finally birat mane goसोखौ मोजां मोनो thankfully. Thank you so much Agni आं दिनै गवायाव फैनायावहाय फंबायमोन आंखौ लोगो हमनो फैदों ओमफ्राय बेयाव आं लोगो मोनबाय दा बागा बीचआव दं नालाय जोङो ना बागायानो होनना बेखौहाय बागायाव ओमफ्राय आगैया लोगो हमनो फैदों आरो ओमफ्राय आगैनि फार्स्ट ब्लग दिनै आंखौ लोगो मोननायनिफ्राय स' बयबो सापर्ट खालामलायदो ना आगैमोना बाक्सानिनो ओमफ्राय गवायावनो थायो आरो ओमफ्राय एबार गवानि मोजां ब्लग लाबोदो आगै नाजासिगोन जोंबो सापर्ट खालामगोन आरो नोंथांमोना दासो गोदान चेनेल नालाय आगैया नोंथांमोननिफ्राय सापर्ट लुगैदों स' अननानै बयबो प्लिज आगैनि ड्रिम बय ना ड्रिम बय चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब लाइक कमेन्ट आरो बयबो शेयार खालामलायदो जाहाथे आगैयाबो जि थांखि लानानै इउटुब चेनेलाव फैनो नागिरदों दा बे जाहाथे साक्सेस जायो ना मा बुङो बेनोसै हाय लोगोफोर फाइनालि जोङो मोनफैबाय आब' मिथिजों मिट खालामबाय बिदिनो रायलायबाय जोबोद मोजां मोनबाय आरो मिट खालामखांनायनि उनाव लोगो मोनगोन मोना बेखौ गोबां सानदोंमोन नाथाय जोङो
सोङै सोङै फैबाय बबे रेस्टुरेन्टआव दं बेखौ जों मिथिनानै दिनै मिथिनाय जों फैबाय गोजानाव दा आब' मिथिया जिरायबाय गावनि केबिनाव जोंखौ दा कफि लोंहोयोनो आब'आ कफि लोंना थांसै माथो खालामनो जोबोद मोजां मोनबाय दिनै लोगो मोननानै बेबो गवायाव फार्स्ट टाइम फार्स्ट ब्लगिं जेबो एक्सपिरियेन्स गैया एखौ बुंनो हाया कफि सफैबाय जों दा लोंनोसै आब' मिथि अर्डार खालामनाय कफि बिना फैसायाव मोनलोंबाय जोंहा लोगो हमफैनानै बिना फैसायाव फ्रियावनो कफि नै औ गरमथार बिना फैसानि द' आं लोंग्रोनोसै लोगोफोर थाथ'दो दसे सम नेथ'दो आब' मिथिमोनखौबो नेनोसै बिसोरबो ओंखाम जाबाय दं ओंखाम जासान्दि जोंबो कफिखौ लोंना थाथ'नोसै दसे जिरायनोसै ना मा बुङो आब' मिथिमोननिफ्राय जों दा फैबाय बिसोरो मालाय ओंखाम जाखांना थांबाय जों दा बिसोरो कफि लोंहोदोंमोन आब' मिथिया जोंखौ मालाय अननायजों बेसे अननाय दं आब' मिथिनाव थेंक इउ स' माच आब' मिथिनिसिम बिसोरनिफ्राय जों दा एरायबोबाय जोङो दा थांसै जोंनियाव रुमाव बिसोरबो थांसिगोन दसे उनाव हटेलावनो दं बिसोरो ओंखाम जाखांबाय जों कफि लोंना फैबाय बिसोरनिफ्राय फ्रियावनो बिना फैसायाव गवानि कफि खिन्थु आं लोंफेरामोन कफि बिदि साहा होननायखौनो लोङा आङो नाथाय दिनै लोंबाय आरो आब' मिथिनि होनायखौ थेंक इउ स' माच आंनि गोसो गोरबोनिफ्राय आब' मिथिनिसिम ब्लगिं लानो मानो थिग लाजिदों मिथिबाय आं दागा दिगि रायज्लायस्रानो हायाखै आब' मिथिमोनजों मानो होनबा आङो दिनैसिम रावजों बेफोरबायदि मिस खालामफेराखै जोंनि एक्ट्रेस बा एक्टरफोरजों फार्स्ट टाइम दिनै आब' मिथिखौ लोगो हमबाय बेबो फार्स्ट ब्लगिं आंना बोरै जागोन बोरै मागोन बेखौ मिथिला जेबो एक्सपिरियेन्स गैया माने दागा दिगि जेब्ला आब' मिथिखौ खाथियाव लोगो मोनदों ना आदामोनखौ लोगो मोनदों बिखाया दुब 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 मोनबाय थादों मिथिबाय मा होनगोन मा मागोन बोरै मा बुंगोन जेबो माइन्डआव फैयाखै गोबां लाजिखादो आरो आं मा लाजिखायो बेखायनो आं ब्लग लाया मा लाजिखायो मा बुंनो बोरैहाय दिनैहाय बोरै लोगो मोनखो नाय आब'मोना जोंनि थाखाय बेखिनि समखौ होबाय आं बेखिनिनि थाखाय गोबां धन्यबाद जासिबाय थेंक इउ स' माच होनबाय आं आब'खौ लोगोसे आब'नि फैफानाय मानसिफोरखौबो आदामोनखौ आब'मोनखौ बेखिनि समखौ लाबाय आरो जों बेसेना मानो होनबा गोबां बेस्थ' थायो आब' मिथिमोनाबो बेखायनो जोंखौ ओजों आसामनि साननानै आब' मिथिया सम होबाय आरो जोंनो बेखिनिखौ जोबोद गोजोननाय मोनबाय बेखिनि समखौ मोननानै आब' मिथिनिफ्राय जों दा रुमाव थांगासिनो थेंक इउ स' माच आब' मिथिनिसिम हेप्पि मोजां मोनबाय लोगो मोननानै माबोरै मोनखो लोगो मोननानै बोरै मोनखो आब' मिथिखो माबायदि रेसपन्स होदो जोंखौ आब' मिथिया जोंसो मिथिगौ आरो जोबोद गोजोननाय मोनबाय आब' मोननानै कफि लोंबोबाय ना होमबा बिना फैसायाव फ्रियाव बेसे अननाय दं आब' मिथिनाव नायदो बेसेबा गोजाननिफ्राय गवायाव फैदो बोरैहाय आङो बिसोरखौ 1 घन्टा सिगां फन हरबाय थादो थेवब्लाबो बिसोर थाङाखै नेबाय थादो जोंखौ लोगो हमगोन होननायखाय नायदो बेसे अननाय दं आब' मिथिनिसिम जोंखौ नेयै नेना बेसेबा गोबावनि उनावसो लोगो मोनबाय रुम मोननोसै जोङो दा लोगोफोर ब्लगिंआ बोरै जालांखो आं बेखौ जेबो मिथिला मानो होनबा बेयो आंनि फार्स्ट ब्लग नोंसोर मिथिखागौ आंखौ ब्लग हगारा होननानै आङो ओरैनो साइरि स्टेटाससो हगारो आरो मबाइल स्टेटास वाट्सएप स्टेटास आं ब्लग लागोन बेखौ सानाखैमोन जे आरो खिन्थु आङो
आब' मिथिखौ लोगो मोननानै आं मानो होनबा ब्लग मोनसे लानो गोसोखांबाय आब' मिथिनिफ्राय नाम थालांसिगोन आंनि ब्लगिंआ स्टार्ट आब' मिथिखौ मिट खालामनायनिफ्राय सानाखैमोन जे आं ब्लगिंआव हाबगोन माब्लाबाबो खिन्थु दिनै आं हाबबाय मा बुंनो एक्साइटेड जाखादोंमोन गोबां एक्साइटेड आब' मिथिखौ लोगो हमनो लोगो मोनबायबो मोजां रेसपन्स होखादो जोंखौ आब' मिथिया मालाय बायदि नङा गोबां अननाय दं आसामनि गवायाव मिट खालामदो बेखिनिसै दिनैनि भिडिअ'आ लोगोफोर बिदिबा बाय बाय गुड नाइट